खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैया मोजां भिडिअ लाबोनाय जायासै हायासै बा माखासे उसुबिदानि थाखाय तो जेखियानो जादोला मैया सानसे जांख्रिथायनि थैसाम 2 जितु मुभि सावथुन बियो आगस्ट मासनि लास्ट तारिखहालागै ओंखारहैनो हागौ रिलिज जाहैनो हागौ तो माब्ला जागोन दा सोलिबाय थादों एडिटआ सोलिबाय थादों लोगोसे आरो भइस डाबिं कालार माबा माबि होनाय ना बेफोर सोलिगासिनो दङ जागासिनो दङ मैया माखासे ससे नायहैदोंमोन आङो एडिट खालामनायखौ नायहैना मथते जितु जेरैबायदि जानांगौ बिनि ओरैबायदि मोजां जादों माने बेखौ बुंस'नो हाया माखासे स्ट'रिफोरा एसे बिखायाव नांहैनायफोरबायदि मोनहैयो बोरैबा मोनो नायबाथाय आरोखि दुखु नाङो आरोखि गारबोनाय जाथायफोरखौ गोसोखांफिनना गाबनोबो ओंखारो मालाया माबायदि खिन्थु आंनो बोरैबा नांदों मैया नायदोंमोन ससे जोबजासिम नायनो हाथारासै बा उसुबिदाथ' गैयामोन नायबा नायजोबनो हायोमोन खिन्थु रासिन बै समनि जाथायफोरा गोसोखांफिनबाय थायो रोमै रोमै फैयो थानो हायैनि ओंखारबोनाय जादों जों बे लोगोफोरजों नायहैफादोंमोन नालाय एडिट खालामनाय बा माखासे माबाफोरखौ तो आगस्ट मासनि लास्ट उइकहालागै ओंखारहैनो हागौ आगस्ट मास नङाला सेप्टेम्बरनि फार्स्ट उइकआवहाय रिलिज जाहैनो हागौ आंनि आइडिया तो जेखियानो जादोला आं बिनि बारै बारा बाथ्रा बुंनो सानासै तो खोथाया जाहैबाय मा जोंनिया राजखान्थि दोलोआ बै समाव बुंदोंमोनदां जोंनिया मानगोनां डायनामिक लिडारफ्रा ओरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन कम्बल खुन्दुं बिपिएफनि आमोलाव कम्बल खुन्दुं बायदि रोखोम माबा माबि राननानैसो होयो दा जोंनि इउपिपिएल सरकार फैयोब्ला कम्बल खुन्दुंनि जायगायाव बा साथानि जायगायाव जों गुबुन होगोन नाथाय बिसोरना मा कम्बलनिख्रुइबो अधीम होननांगोनसो सोलायनाय खुंथायाव थानाय समाव सोलायनायनि मुङाव बा परिबर्तननि मुङावहाय माखासेया आपग्रेडसो जानांगौमोन बै सुबुंफ्रा बै बिपिएफआ जुदि कम्बलखौ रानदोंमोनबा कम्बल खुन्दुं साथा बिनि अनगायै नोंथांमोना साबसिन मोजांसिनखौसो रानना होनांगौमोन होननानैसो आं सानदों दा बिथांमोना मा राननानै होदों प्लास्टिकनि त्रिपाल ना बे जिनिसखौसो जोङो माखासे रायजो राजाफोरनो राजहुवा मिथिङाव रानना होनायखौ जों नुदों नैबे मोनसे सावगारिखौ नोंथांमोना नुबा बुजिगोन नङा होनबा तो बिथांमोना बिनिख्रुइ साबसिन मा दंबावो नङा होनबा मा दंबावो बेखौ होनाया साबसिन जागौमोन बेबो थिग दं कम्बल खुन्दुङाबो थिगानो दङ कम्बलाबो दरखार आरो खुन्दुङाबो दरखार बर'फोरनो थाखाय खुन्दुङा गामसा दानो बा बायदि रोखोम दानो ना गोनांथि बेखौबो नांद्राया नङा नाथाय बिसोरनिया बिनिख्रुइ आपग्रेड माने साबसिनसो जानांगौमोन नाथाय बिनि साबसिनबो होनो हायासै माथो प्लास्टिकनि त्रिपालखौसो जों राननायखौ नुबाय नङा होनबा बि साबसिनथ' जेबोआनो गैया परिबर्तनल' नामाव ओमफ्राय फ्राय भागानो अपरिबर्तनसो जानानै दङ जादों जायगा जायगा बहाबा बबेबा परिबर्तन जाहैदों एसे एनै जाद्रायाखैखौबो होनबा गोरोन्थि जागोन इसेबो जाद्रायाखै होननानै बुङोब्ला गोरोन्थि जागोन बिसोरनावबो खिन्थु जादों जाया नङा मोनसे मोननै खिन्थु नैबे मोनसेया जाद्रायसिनाखै आरोखि दा परिबर्तना नैबे आरोखि दा जोंनावहाय कम्बल खुन्दुं साथा बेफोरखौ जालाब गारजोबनानै प्लास्टिकनि त्रिपाल रानना होनाय मालाबा सिखा खंखायसो राननासो होसिगोनफोरबायदि मोनदों आं तो बेखिनियानो भिडिअआ बारा गोलाव खालामजानाय बावहायनो दोनबाय माखासे गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बिखानाय थाबाय तो लोगोफोर गोलाव खालामजानांगौ दोनथ'बाय जेबो राहारिनि